दखानाव मानसि गैथ'आ नालाय ओमफ्राय हठात नाङा खिनो ओंखारबाय साहा लोंनानै सुसानखौ लाना थांगासिनो दङ बैयाव मानसि गैयावनो खिना लानोसै बरियानो खिनो फैलायबाय आंहा दै लाबाय हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दिनै थार्ड डे आरो ना दिनै 5 तारिख गाबोन 6 समफोर 7 तारिखआवलासो दङ ओमफ्राय मैया जोंहा सासे लोगोआ माबा लाबोदोंमोन नालाय आइसक्रिम लाबोदोंमोन जाना होबाय मोननै ओरैबायदि गगा मोनबाय नै गोदना सालायबाय बेखायनो गोदनायाव एसे आर'नाइ मेरना लाबाय ओमफ्राय दिनै थार्ड डे नालाय नायनोसै दिनै मर्निं सफैबाय आङो 7:30 जाबाय ओमफ्राय आरो आंनि स्टाफ थाग्राफोरा सफैयाखै दायो बरियानो पार्किं प्लेसाव पार्किं खालामबाय आं गारिखौ ओमफ्राय दायो थांसै इसोरनियावनो दिनै बुस्थु मोजां थाङो ना लोगोफोर थ' बयबो फैबानो जाबाय सोर दख'ना मोजां ब्लाउस मोजां लुगैदो MM स्ट'राव फैबानो जाबाय लोगोफोर दायो थांलांसै दखानाव दङ थुलुंगा आरो बाबा सासे उन्दुना दङ इसोरो दायो इसोरखौ थांनो होनसै फ्रेस जानो होनसै आं थालायनोसै आरो ना लोगोफोर बे गासिबो नार्सारि बिराद मोजां नामखौ मैयानि ब्लगावबो देखायदों आङो दायो बोखारथ'वाखै दा बोखारगोन बायनि मिना बाजारा आं बेरायनोनो मोनाखै बिदि फुरा क्लिन खालामबाय मोनजाय बा गारियावनो पुरा बेयावनो भलिबल गेम जागाबाय थायो लिग जाबाय थादों दिनैबो दंबावो इनि बेनारा बेयाव गाखोनो मोनाखै आं गाखोनो गोसोमोन लास्ट खालि सम मोनोबा गाखोगोन बैयाव सोरबाफोर आंजों गाखोनोबा फैबानो जाबाय दखानफोरा रावबो खुलियाखै दायो फुङाव फैया नालाय बेखायनो खुलियाखै दा आंबो दसे बरिया खननानै हेल' ओमफ्राय खननानै थासिगोन आरो सब बन्द नोंसोर थांलाय हा गैया बिसोर सिखाराखैनो एसे थांसिगोन दा मोनबाय बेदरा जाया बाय थांबायनो ओमफ्राय जोंना नैया साफा सुफा खालामनोसै बरियानो हाबबाय ओमफ्राय नियाव जुथा खुलिबाय नि अबस्था बेफोरखौ आं पुरा क्लिन खालामनांगोन मैयानि लेतेर पेतेर सब साफा खालामगोन बेफोरखौ बरियानो स' नोंथांमोना नायलांबाय आरो भिडिअखौ दायो मर्निं मैयाथ' एकदम जानला मानला नायनाय उनाव गारसोना दोनबाय नालाय बेनि उनाव दायो सिजिल खालामनाय टाइम आरो साफा खालामनानैसो दखानखौ अपेन खालामगोन आं बरिया नायासोर जानला मोनला जाना दङ बेफोरखौ सिजिल खालामनांगौ पुरा दखानखौ जेमाननो समायना खालामगोन एसेबांनो कास्टमारफ्रा मोजां मोनो आरोना बेखायनो साफा सुफा खालामनानै दोनसै
प्लेन खालामजोबगोन पुरा साफा सुफा खालामबाय नै आइखौबो हेंखांबाय नै आइफोरखौ बरिया हेंखाबाय बरिया सोर फैयो फै आरो आलायनो जायगासो मोनाखै आङो बेयाव गोबां मोजां लेटेस्ट कालेक्सन दङ सोर फैयो गांब्रै गांबा लानो बिथांमोनखौ आं सिङाव सोनानै बरिया देखा लानो होगोन आरोना लोगोफोर नैया माइदिबो दङ पियर इन्दि फास्रा फैदो नै सिंगेल दख'ना बिराद मोजां दङ नै सिंगेल दख'ना गासैबो ओमफ्राय बेयाव नन ब्रेन्ड लगे बिदन गासैबो मोनगोन फैदो दायो मर्निं 9टा जासिगोन आं खुलिथ'वाखै कास्टमार फैथ'नाय दसेनो खुलिनानै जिरायसिगोन आरो बरियानो बे प्लास्टिकजों बिथिं खोबनाय गासै प्लास्टिक खोबनाय ओरैबायदि गरम मोनदों आरोना लोगोफोर थ' बयबो फैबानो जाबाय दे लोगोफोर रावबो गैथ'वा उन्दुना दङ आङो दसेनो खुलिसिगोन आरोना दाथ' मानसि फैखाया नालाय ओंखारबोबाय जों साहा लोंनो माबाजों सुस्मिताजों सुसानजों सान्दुं बेयावनो लोंसै दां ने बेयावनो लोंसै जोंहा चाय साहा मोनलोंगोन ना सोंलाय साहा मोनलोंगोन दे साहा दे आयो बे गारि कन्डिसना नाय जि डेन्जार दादा itu solai fele লৈ যাও আর না বা ইমান টাইট যে তো হ্যাঁ ও solai থাকলে ফ্রি হয়ে যায় আর না Hika bosun. Nah ya, dia staring. Koser bedanya mana? Beda lah kayak ini. Kuni pun ala itu, apni pun asini. Bihar berapa? Wow. Ya, ser bidi mana? Ganna jus. Bidi panen lah ini salin alang nah ya. Tayar pernah ini. Keman lo itu gak ada dam? 1.5 lakh. Kelman kilometer saya. Oh? Tuh. Oh. Nah ya. Bewo moncek. Petrol na diesel ya, bhai? Diesel oh. Wah. Dukan prakul itu kayak ini, sengkulin saya bareng. Bai timpli bai ini tas. Party sikla bisa kuliah kayak. Thaya. Oमफ्राय बे बेगनि दखान. ओमफ्राय निया जोंनाबो खुलिनोसै. नै या बाजै फेसना खुलिबायनो. मालाय. बैसोरबो खुलिबाय. हमबो खुलेगा अभी. जोंहा चाय कास्टमार गैथ'वा दानो लोंना लायाबा जाया पकौड़ा दखानाव मानसि गैथ'वा नालाय ओमफ्राय हठात नाङा खिनो ओंखारबाय साहा लोंनानै सुसानखौ लाना थांगासिनो दङ बैयाव मानसि गैयावनो खिनो लानोसै बरियानो लाफोराव दखान होनो फैबा खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाबानो खस्थ' आरोना खिनाय जायगा बिराद प्रब्लेम हासुग्रा बेखायनो आङो बै आलासिनाव मा जायो आङो बेवाइफोरनियाव खिना फैनोसै बे फुजानि खाथियावनो जायो आरोना मेला खाथियाव खिनो फैलायबाय आंहा दै लाबाय माने खिना फैबाय आरो फ्रेस मोनबाय उदैखौ सुसानबो थांफायबाय आंजों ओइनि टिक्लाला मोननावनो फुदों मा जायो फागिन दाहानाव खिना फैबाय आं मिनिदैनो गेम जागासिनो दङ नालाय लिग लम्ब'आ टाइटेल लिरनोनो माखौ लिरगोन माखौ मागोन जोंखौ सोंबाय हानो मा लिरगोन दायो टाइटेलखौ मा लिरनो जोबहांबायनो लोगोफोर माने बे इउटुबाव होगोन नोङो माने गोदान इउटुब चेनेल खुलिदों नालाय टाइटेलाव मा लिरगोन आन्दायलायो जोंबो बिदिनो जायोमोन
टाइटेलखौ मा लिरगोन माबा मोनसे ट्रेन्डिं टाइटेल लिरबासो एसे माबा जायो नालाय ना नै गोलिंहां गोलैसिगोन गोलैहां उम कुइसन मार्क ओमफ्राय माबा थाम्बनेलखौबो एसे एट्राक्टिभ होनो मोननांगौ आरो ना दा बेखौनो सोलोंगासिनो दङ बियो सोलोंहां देर जानो हाया फोथाबो लानो हानाय नङा अहो एलार्जि दङ एलार्जि आं हानाय नङा ओहो इनि औ लांफै बा बरिया हाया फोनजाया बैनि फास्रा दख'नायाव साफा नांजोबो नाङा हाला हाया फोनजालां दिनै गाज्रि दामोन सरि फोनजालां दिनै बेयो 350 आरो 450निबो दङ फोनजाला दे मैया लाखाबाय आंना बाय बाय ओंखाम जाबाय नाजों बरिया फिस कारि लाना फैदों बानलु बाथोन दङ बानलु बाथोना बिराद हिट इसोरना मोनाहांबाय जोंहा ओमफ्राय कास्टमारा दिनै एसे खम औ ओइ लम्ब साइडलाय लम्ब अ बा लाइट फैबाय दासो बुंनाय लोगो लोगो जिउ गोलावलै कारेन्टनिबो ब्लाउसआ दंबावोनिया जोंहा थाब फोजोबनो हाबा जागौमोन चिकेन मालाय दे बाय बाय मैया हलि फोनजानानै बे फुना लाबाय ने ओमफ्राय देखायनो हायानो दे थांदो बाय बाय गुड नाइट मोजां थां फुङावनो फै दे 9टाव ओमफ्राय जोंहानिया बन्द' खालामजोब्बाय दायो बन्द' खालामबाय ओमफ्राय ओंखारलांबाय जोङो बाबाया उन्दुबाय दा सफैबाय आं 12टाव ओमफ्राय ओंखाम जानानै आरो थांनो हागौ आङो दखानसिम 12टा जाफैबाय दिनैजों सानथाम थांबाय गाबोन सानसे आरो समफोर सानसे दङ आरो साननै ओमफ्राय दायो हरनि 12टा जाबाय ओमफ्राय आं दायोसो ओंखाम जानोसै आरो ना फ्राय ओमफ्राय दिनै मर्निं ब्लग मोनसे होदोंमोन आङो खिन्थु बेकग्राउन्ड मिउजिक बे माबायाव गाबबाय थायो नालाय मिउजिकखौबो आं स्पिड खालामासै हराव उन्दुलांबाय आङो ससेयाव थारमाने मिउजिकआ थाबाय हाबसनना बेखायनो कपिराइट नांबाय क्लेम आं डिलिट खालामना होबाय थ' बेखायनो दिनैनि ब्लगाव दिनै मर्निंनि ब्लगाव नोंथांमोना नुवासै ब्लग माबा खालामबाय नालाय डिलिट खालामबाय दा गाबोननि ब्लगखौ नायदो लोगोफोर बयबो बिराद 12टा 1टा बाजियो आरो दा थुलाजों बालिजों फैयो नालाय दा साननै दंबावो बयबो फैबानो जाबाय दे लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आंनियाव